उपस्थित आसे क कबां सालिया पहिलाव चिनि जत लिडार्स और फाइसक फाइजाक चिनि गुमतिनि चेयरमैन चिनि ब्लॉक प्रेसिडेंट TWM ni ब्लॉक प्रेसिडेंट वाइस प्रेसिडेंट चिनि TWM ni सेंट्रल वर्किंग कमिटी ni मेंबर चिनि दाक्सिनो तेबरनि इंचार्ज तेबो चिनि हाकसाल मानि फाइसक फाइजाक चिनि बरम गोनां MDC देबुजि त्रिपुरा जतनो तिनि और कुथुम फाइजाक चिनि वारियर्स रक चाइते बिसिनि जत लिडार्स रक न बिलाइ के हामबाया फारो तेबो चिनि जोंमो कप्लाइं मानि छुदु आं सिमि अ आम सायो कप्लाइं मानि या निराव बरनि जतनि चुबाचो निराव बरनि जतनि साकथार मुंबायनो जों कप्लाइं खा चिनि बुबाग्राबो कप्लाइं खा तिनि जों अ कप्लाइ न बसकांगो तेबो कप्लाइ खायनानि बागै चिनि अर जागा जों छुदु ताबो एडिसि इलेक्शन जों 24 ता मावै कप्लाइ ओङै तंलायनाय हाया चिनि बुबाग्रानि नाहरमों चिनि तिप्रासानि अधिकार যতদিন পর্যন্ত जों माइ आसाक जों चिनि चबानो कराक माखायनाय तिनि विलेज कमिटी कदुंमा इलेक्शन खायां माने चिनि बुबाग्रा सुप्रीम कोर्ट केस खायै तिनि विलेज कमिटी इलेक्शन बो ताबक जुन मासेव माखायनाय हनै सुप्रीम कोर्ट बाय हजाखा आरो बचिनि किला आम चाइनि 126 ता किला ब्लॉक नि 126 ता मेंबर दङो जों बीजेपी नो जीरो खायै कप्लाइ माखायनाय एडिसि विलेज कमिटी 16 ता चिनि किला आम चाइनि दङो 16 ता कप्लाइ नाय ते बोचिनि जम्पय जला निव दुइटा एडिसि विलेज कमिटी दङो आरो बोचों कप्लाइ नाय बस कांगो ते बोचिनि चबार कतर दङो 2028 जों चिनि बुबाग्रा न चीफ मिनिस्टर नि आसक थायो आसक रोयासाक जरा जों कन्टिन्यू सामं खायनाय चबा खायनाय जतति प्रासानो थानसा खायनायनि बागै जों मासा त्यगनाय ताबक जे किसा मासा बीजेपी CPM कांग्रेस रोहि तंनाय र चिनि अधिकार न कक सारा गया उइ तंमानि र जों बरनो बो माना होनाय चिनि नाहरमों जों चुरु पार्टी बाय बरनो फारै तंमानि या चिनि नाहरमों चिनि बुबाग्रानि नाहरमों जों तिप्रासानि अधिकार न चिनि हाव जों बाहायके मा रमानाय चिनि जेनेरेशन कताल फायनाय चिनि बोसारक चिनि बुसुक रक न जतनि भबिष्यत छनावानि बागै चिनि बुबाग्रा जे साकथारै सामं तां तंमानि न जों लगे रलायनि नांनाय आप्रछि जों छय कप्लाइ इंनाय ताबो कप्लाइ इंमानि जों कप्लाइ नि याप्रि सेमानि खछि चिनि थानसा आइगिनि छै ताबक तैबो गरागंखा थानसा तंखे जों चिनि माथाय जों ग्रेटर त्रिपुरा लैंड इंथु लैंड राइट जोंथु चिनि इकोनॉमिक राइट जोंथु जों मानाय अमो चिनि इतिहास दङो जेफ्रा जों थानसाङै चबा खायमानि कप्लाइ इंमानि चिनि इतिहास दङ बिनि जों निराव बरक जतनो जे चिनि एडिसि पाइमानि बागै जों खाफुलाय जाक तंथलाय जाक आं निरनि थानि कबाव मोनना रोंनाय जे ताबो बीजेपी ताखुक तंनाय CPM ताखुक तंनाय कांग्रेस ताखुक तंनाय रनो जों माना होलायनाय चिनि चबा तिप्रा मथापातिनि चबाया चिनि तिप्रासानि अधिकारनि चबासि इनके और जागाव जों ताबो बीजेपी खायो CPM खायो हनै बरनो ना होया इनके चिनि तिप्रासानि चबानो जों बसकांगो सक्सेस खायरै माया खानाय हानि बाङै जत तिप्रासा तंनाय न जों पार्टीनो तरजायावै तिप्रासानो तरजानाय हनै बरनो बसावै कबक माना होनाय इगा आसो क कबां साया तिनि जों तंथलायमानि बैनो असुबिदा तांथों जों तंथलायनाय थि आसे किन्तु बैनो असुबिदा तांथों बैनो असुबिदा ता खायबाय जादि चिनि जों तंथलायनाय चिनि थानसानि मारिनो जों करा खेतै उफुलायनाय फाइ सालो जों कप्लाइ तै बोलमा नायतुलायै कप्लाइ लायनाय इगा जों नोंसों जतनो हामबाय खुलुमखा।